नायलांदो लोगोफोर आंनि गोदान भिडिअ नाखौ बोरै मेसिनजों हमो नायलांदो। नै जों ना हमहैदोंमोन कारेन्टजों ट्रेक्टरजों मेसिनजों ना सरहैदोंमोन। मोनदोंमोन मोननायालाय हमग्राफ्रानो जोंना उदाया नालाय मानसिफ्राबो थेख्रा-थेख्रि जाजोब्बाय। नाखौलाय हमनो थांदोंमोन जोंनिया मा जाबावगोन जोंना नाखौबा बेसेबां मोनलांबावगोन। अन्थायानो जि गिदिर नै अन्थाइफ्रा गिदिर गिदिरफ्रा अन्थायाबो आरो दैयाबो जि लिमोनलाना बिराद मोजां जादोंमोन। जोंनिफ्रायलै लोगोफोर नै मेसिना नायलांदो अन्थाइखौबो नायलां। जोंनि गोदान भिडिअ बिदिनो लाना फैबाय थागोन लोगोफोर बिदिनो नायबायल' था। जों जेरावखि मेरावखि थांबाय थागोन।